बिक्रम दैमारिया सासे थिकादार होननानै खोनादों आङो। बे थिकादारनि सोंनायनि फिननायखौ आं होनाय नङा। जोंनि UPPLनि गोबां थिकादारफोर दङ, बिथांमोना बे फिननायखौ होगोन। बिथाङा जिहेतु BPFनि थिकादार होननाय आं खोनादों। जोंनावबो UPPLआव थिकादारफोर दं, जोंहा सरकार जाबाय जों जे गोबां थिका थुखुलिफोर होबाय थायो, जोंनि UPPLनि थिकादारफ्रा बेखौ मावो। गतिके बिक्रम दैमारिनिया जुदि थिकादारनि नोजोरजोंल' नायदोंब्ला, बिथाङा जुदि खालि बबे फैसाया फैखो बबे फैसाया थांखो बेखौल' जुदि सान हर सानबाय थादोंब्ला, बेखौ जोंनि UPPLनि थिकादारफोरखौ जबाब होनो थाखाय आं खावलायहरदों। आरो सोरबा लिडारफोर सोङोबा बुं, BPFनि लिडारफोर सोरबा सोङोब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ आंनाव सोंनो हागोन। खिन्थु सोरबा थिकादार सोंनाय, सोरबा माबा माबि बिजनेसमेनफोर सोंनाय, बेखौ फिननाय होथारनांगौ होननानै आं सानो। सोरबा कास्टम, सोरबा बिक्रम, कास्टमा माबा कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट नामा बेयो मालाबा पार्लियामेन्टआव थांनानै बाथ्रा बुंफिननो मोनदों नामा, सोरजोंबा बेहाय लोगो हमहैनो मोनदों नामा? कास्टमा आंनि फंबाय, आं बेखौ जोबोद अनो, बेनि सोंनायनि फिननायखौ आङो होनो लुबैयो। कास्टमखौ गोदोनिफ्रायनो जोबोद अननानै जोंनि साया सायख्लुमावनो बिथाङा आन्दलन खालामनानै लिरबोदों। मोजां गथ', बियो इयुनाव बिथाङा गोजोन पलिटिक्सआव, राजखान्थियाव बिथांनि इयुना गोजोन, खामानि मावलांबाय थानांगौ, कनस्ट्राक्टिभ भाबै मिनिंफुलि रायजोखौ सेबा खालामलांबाय थानांगौ। बे नाङा फाङा बे जिनिसखौ जाथारा। मोनफ्रोमबो जिनिसखौ जोङो मिडियायाव, खौरां बिजोङाव बुंनांगौ बाथ्रा नङा।